Closed doors, I'm a fool for your love. खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव गासिखौबो बरायहरबाय। ओमफ्राय आङो दिनैहाय दिप्लाइआव बेरायनो थांनो नागिरदों। बेराया बिराद गोबावसै नालाय ओंखायनो दिनै खाथियावनो बेरायना फैनो सानबाय। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। दिप्लाइ थांग्रा लामाखौ बिराद मोजां मोनो आङो। लामायाबो स्लिम स्लिम, ओमफ्राय लामा जिं जिं बिफां लाइफां सारि सारि बिराद मोजां मोनो आङो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। ओमफ्राय नै एसे अखा सिजानांबाय, अखा एसे हाबाय थादोंमोन नालाय। सफैबाय दिप्लाइआवहाय। एसे अखा सिजाबोबाय, एसे अखा हादोंमोन ना। सफैबाय नै दिप्लाइआवहाय। नायनो हासिगोन दिप्लाइखौ। गैया। नै दै लोमबाय, दै दिप्लाइआवबो जा दै गिदिर। मालाय पार्टि जाफैदोंहाय मानसिफ्रा। नै दै गिदिरथार। बिफाङा बायबाय। नै बाहाय, नैबावथ' नै जिरायोसोमोन, दै लोमजोब्बाय बाहायबो। आयौ बै हाजोआ। नै दिप्लाइआ नायदो लोगोफोर, सोर सोर नुवाखै। नै बेनो। बांसिन मानसियानोथ' मिथिखायो, ओमफ्राय सोरबा सोरबा फैफेराखैबो जानो हागौ ना, नुवाखै।
nó thao bánh gì thằng đặt là ngó thôi này thao bảo sao thao bánh này đi à thôi thằng này nhỉ đấy कसली पाना जब कसली पाना ना मा होनो này xin nha hả đi mẹ này cho mới rằng जा मानसिफोर दंखायो दिप्लायावहाय जा पार्टि जाखादों आंलाय रावबो मानसि फैनाय नङासो सानदोंमोन जा मानसि दंखायो जालांलाबायगोन थांनोसै दा बेरायनो बाबाय माने बेरायनो बाबाय माने गिदिंखांजोब्बाय जोङो बेरायखांजोब्बाय दा थांनोसै न'आव थांनोसै थांफिननोसै दा लोगोफोर न'आव थांफिननोसै
बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै।